थें थें खनसारबायलायनो जानोसै नै लोगोफोर। नै लोगोफोर, जोंहा लाफा जालायनोसै। अखा बोथोरनि, अखा हादोंबाबो माजों जागोन दाहाय नुगोन दसे उनाव, भिडिअखौ नायलांबाय थाबानो। नै बिथिंजाय मामाया लाफा खागासिनो दङ, दायो आं संसिगोन आरोना। जि मोजां नुखादों, स्रां स्रां, जि गोलाव गोलाव जाना दोनखायो। आरो फान्थावफोराथ' नायजाखाया, जि थाइना दंखायो। नै गोलाव गोलाव, बिथिंबो मेरला, जाख'लायनो हालासो। आरो नै आगैनो दोननाय कबियाबो देरगासिनो नै बिथिंजाय। आरो लावआबो थायनानै नै देरहांदो। बिथिं नै भिन्दिबो रज'गासिनो, भिन्दिया फिथाइ ओंखारहांबायानो माथो मामा। औ, फिसा साहै। थिं नै आरो इथिं लेस्रा रज'बाय। जानोसै एबार माखौ जाजेननो। नै मैथाफोराबो रज'गासिनो दङ बिथिं। नै आरो गाजर दङ, नै गाजर, गाजरा नै बेदर थांबायानोदां, थांहांबायदां न'। जि साइज नुखादोना, जिरि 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 बोहैलांनाय। वाव, नाइस, बिउटिफुल, ग्रिन ग्रिन दे। नै लोगोफोर, जोंहा जालायनोसै अमा बेदर अखा हानायनि। नै नै बिथिंजाय आरो बेदरनि थाखाय बानलु सामब्राम देना लानो नागिरदों आङो। नै अमाया जाखर जारुरु गोथाव खाथारगोन। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ। नै होख्लायलायबाय लोगोफोर, जाख्लाबलायनोसै। नायफिनसोदो माथो बेदरखौ जारुरुनो, बुरजासो दै लोगोफोर, आधा केजि आरो माने बुरजा, माने आधा केजि बेदरा साथामजों मेरला जाख' हाया। नै दै एसे होनानै एवख्रबबाय, माने खनसे दै होनानै एसे होनानै एवख्रबखांखांबाय आरो आङो। ओमफ्राय आरो नै दा खनसे एसे होनानै एवख्रबबावबाय। नै जारुरु, लाइट होनायखौ बोरैबा नुलायबावदोसो, नाथाय रियेलाव बिराद जाखरखर गोथाव नुखादों। बेखौ दसे खोबना होनोसै, ओमफ्राय उनाव बे रानबासो दै होनोसै मोननायनि। नै लोगोफोर, मोननायनि दै होबाय। दानिया मस्ला मस्लि होना लानोसै आं, मस्ला होनोसै। नै बेखौल'सो होयो आं, बेनि अनगा जेबो होआ, सिम्पोलसो सङो। बाराद्राय मस्ला मस्लि जाबाला उदैया गाज्रि जायोना। जाबाय, बेखौबो बारा होजाया। सोर सोरनि थाखाय अमाया फेभरेट, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। सोबनिबोथ' फेभरेट जानो हागौ, थेवबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबाला मिथिसिगोन आरो अ बेबो जानो गोथाव मोनो होननानै। कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर। बेखौ मोनजासेनि मोनहां मोनहां जाबासो बोखांनानै दुन्दिया होनोसै आरो नायथ'ला। ओमफ्राय दायो आं नै लोगोफोरथिं मैखारि संसै, ओंख्रि गोबाब। सोरबाया बुङो ओंख्रि गोबाब, जोंनिया बुङो मैखारै। खारै होना संनाय नालाय, ओंखायनो मैखारै होनो। आरो स्लब स्लब जानो संबाय नै। वाव, होनदो थासि दिनैबाय हले जाब्रैलायसिगोन ना। दसे खोबना होनोसै। दानियाबा हले मोननै मोनो, बबे मोनसेया अमा, बबे मोनसेया मैखारै मोनसिगोन आरोना लोगोफोर। बिसोर दसेनि उनाव जों जानोसै आरो नोंसोर नायलांबायल' थादो ना मा बुङो लोगोफोर? नै लोगोफोर, संग्रायाबो नै दुगैनानै आरिनानै खानायखौनो खानाखै, दुगैखांबाय, गस्ला गानबाय आरिबाय, मोखाङाव एसे क्रिम लाबाय, गैला। लिपस्टिकबोथ' लानो बाखायो नङासै? दानिया। सिगांबा जि जोलिमोन नालाय, जि दाग्ला दाग्ला लायोमोन आरोना। ओमफ्राय जि साइज नुनाय मोनसिगोन। ओमफ्राय दायो ओइ थांखांनाय फट'फोरखौ आरिफोरखौ नायफिनबोला जि लाजिनो ओंखारो, आयु माबायदि लायोमोन लिपस्टिकफोरा होननानै। ओमफ्राय दा लानोनो सुखुला। माबा बांद्राय लिपस्टिक लाबाबो लायनो मोख्रा खिबु बायदि नुयोनोलायनो। मानसिफोरा बुङो, आयु फुरलाला नुदों। मबाइलफोराबो बोराय जालायलांबाय नालाय, 4 बोसोर गाहाम जाबाय। ओंखायनो गैया, दासिमबो इउटुबनिफ्राय फैसाबो मोना। मालायफोरा मोनो लांगाब लांगाब, आंहा गैया दासिमबो, भिडिअखौनो नायजोबो होनदों। माला जायो जासिगोन ना ना मा बुङो लोगोफोर? फैसानि थाखायथ' बानायाखै, मेम'रि थालांगोन, उनावहाय नायफिननो मोनगोन। नै आंनि फिसा फिसौ, आंनि बाय बाहागि नुजोबलांगोन उनावहाय ना मा बुङो ना लोगोफोर? संबाय थानोसै आं फुरलालानो, खानायबो गानाखै। मोनबाय लोगोफोर, अङाया आंनिया। केमेरायाव मानो फुरलाला नुयोखालाय? नै केमेरायाव दुन्दिया होनोसै आं एबार। दुन्दियाबो फ्रेस न'निनोखा। आगै प्रिया, नोंथ' बिराद लुगैदों जानो हागौ, नोंथ' आंनि संनायखौ जानो लुगैदों होनगासिनो। दे जल्दि फैदोसो माबार माबार एगजामफोरा फोजोबनानै जारोबो जाखावखा जालायनाय जानो हासिगोन। मोनबाय। माबाखौ मैखारिखौ अराव संबाय मामाया। अराव संबा गोथाव जायोना मैखारिया, ओंखायनो। गोथाव जादोंना जायाखै कमेन्ट खालामना खिन्थाहरदे लोगोफोर। गोथाव नुदोंना नुवाखै? जादोंना जायाखैसो होनलांबाय, नुदोंना नुवाखै। मारै सों मालाया, मारै सों मिथिया, आं बिदि सोङो आरोना। नै अमाया सोर सोरनि थाखाय फेभरेट? आंनि फेभरेट। टां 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 खनसारबायलालायनो जानोसै। नै लोगोफोर, नै मैगं मैखारि उखुन्दै गुलायलायनाय ग्लब ग्लब जानोसै। नै बिथिं अमा बेदर आरो नै बिथिंजाय फालेंजों आलुजों भाजि, फानलु लाबाय थाइनै। ओमफ्राय बिथिं ओंखाम आरो लाबावनो, ओंखामखौ लाबावनो गोसोबा लानो हागोन। ओमफ्राय बिथिं आरो मामानि जाख्लाबनोसै एबारबा हख्लायनोसै ना मा बुङो लोगोफोर? वाव, लाइट होबासो साइज नुयो माथो। नै आयै जारुरु आगै बिया, गोथाव नुदोंना नुवाखै? दिरिरि दिरिरि, ओंखामाबो स्र स्र आराम जानोसै। आं एसे खामनाय गोनांखौसो जायो आरोना। नै एसे खामनाय खामहां खामफ्रामखौसो गोथाव मोनो आं।